नै दा जों बड'लेण्ड इउनिभारसिटि थांगासिनो दङ। बावहाय मोनसे फेस्टिभेल जादों बड'लेण्ड नलेज फेस्टिभेल। बिराद साजायदों नै लाइटजों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। बिराद मोजां साजायखादों जोंथि माथि गोजा गोथां। नै दा प्रग्राम सिङाव फैबाय। आयो लामायानो हाब्रु जाजोबलायबाय। नै गेटखौ बिराद मोजां खालामनानै दोनदों। बुक नैबे बुक बै मेप गेटआ नायदो दावदै खलथबनि जिगाबनि न' बियो। नैथिं नै बिराद मोजां साजायनानै दोनदों थार्मकलनि। नैथिं स्टेडियाम बायदिसा मोजां बानायनानै दोनदों फट' लानो। उपेन्द्र ब्रह्म बड'फा एक्जिबिसन सिङावनो हाबबाय। बिराद मोजां बानायनानै दोनदों। कुरियानो बे कुरि। इन्दि सि सिनि फुथुला नै दख'नानि। गासिबो सिनि गोजा बियो सिखिरि। जों बानायनाय फुथुला। नै आब' गेमस्रि नामा। पन्द्रस'नो आब' गेमस्रिया। नैबेलाय सोर? नैबे आब' रिया। प्राइमारि स्कुल। पाबेलनि दै गनाय गैया। नै एम्फौ फिथोब एम्फौ सिखिरि जानाय। नै थोबहोबाय बाव थालिर बिलाइयाव। नै पेट्रल मोनसे गोख्रों खावलायनाय मानगोनां भलान्टियार्स नोंथांमोन गावबा गावनि फिसाज्ला नोंथांमोनखौ बेक स्टेजआवहाय नेगासिनो दङ। जागायजाफिन खालामो थाबैनो दङ फैनांगौ। गोजोन्थों।
Indini kali aronai. Nursing pool, bang. Stage, program stage ane. Sulika gan khongasino dङ बे समाव हांख्रायनाय बायदि गोजोननायजोंनो गसंफैबाय मेथाइखौ खननो हायाब्लाबो आरोखि दा खननायनि सिगाङावनो आङो बयखौबो खुलुमबाय सनिबा गैया रबिबा गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया गोसो थोलायनाया बन्द गैया Bigai Brahma, Bukan Bora, Mandela, Kapil Bora, Punam Barwa. दा मोसागासिनो दङ फुजि एक्ट्रिस सङा कपिराइट हाबगोनखायनो संखौ होआखिसै आङो नै ब्रिटिश आमोलनि न' बेयो बेखौ मा होनोमोनलाय बे माबा ब्रिटिशनि मा होनलाय बर'निफ्रा हो बर'निथ' बिदि खाम्फा बायखोन्दा खाम्फा बायखोन्दा नेरसोन खाम्फा औ बावलायलांबायलै ससियेल लेखायावसो थायोमोन ना बायखोन्दा नै बायबाय बेयो बायखोन्दा नेरसोन नै गान्दाया बानायनानै दोननाय मैदेर हाजो दाउसिन मै बिराद बिहिरथार बयबो फटक लानाय मोख्रा
हाजोनिफ्राय दै बाज्रुमनाय नै दा न'आव थांनो ओंखारफिनबाय जोङो ओंखाम उखैदोंना उखैयाखै नोंलाय बाय बाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय